आदसा गोसोथोदोंना गोसोथोआखै A1 मोजां मोनाबिलियाव কেনেকা জায়গাটো বিৰাট বঢ়িয়া লাগিছে আমি আৰু লগ বন্ধুলৈ আৰু আহিম खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू मोनाबिलि पिकनिक स्पट नायदो नोंथांमोना माबायदि बे जायगाया पिकनिकखौ जानोला बिदि जायगायावसो जानांगौ दा वाव बिदिनो माखासे दै सायाव थांग्रा माने दै सायावहाय जुदि थांनानै नायहैनोब्ला माने ओरै थांग्रा जायगा बानायना होदों बिराद समायनानो जेराव फट'बो लानो हागोन थाबायनानै नायगिदिंनो हागोन नै येस बे जाहैबाय मोनाबिलि नैबेलाय बिदि जिरायग्रा बेरायग्रा फट' लाग्रा बानायना होदों आरो नै बेलाय वाव ओमफ्राय आं दा जेराव गसंनानै दं जोङो बे जाहैबाय बिमा दै नै बिमा दै ओमफ्राय बै साहानिफ्रायनो दङ माखासे साजायनाय बेयाव मोनसे हेंगिं ब्रिज टाइप बानायगासिनो दंबावो नै बे दैखौ बारग्रा बिमा दैखौ दैयाबो ओरैबायदि साफाखा ओरैहाय जोङो ड्रन शट लागासिनो दङ नै नैबे लकेसनखौ नायदो लोगोफोर बेसे मोजां लकेसन बिदिखौ चिराङाव गुबुनाव जेरावबो मोननाय नङा नायदो नै आं थगायाखै नोंथांमोनानो नाय नै बे इडिट नङा दे लोगोफोर बे रियेल आरो ड्रन शटखौ नायबावदो लोगोफोर नै माबायदि नुयो बा नैबेजों एन्ट्रि जाफैनाया जाहैबाय जे भुटान फैग्रा लामा जायखौ बुंनो देबादाङि फेमासखा देबादाङिजों सिद्दा सानजाहा हाब देबादाङिनिफ्राय सिद्दा सानजा फैबाय थाब्लानो बेखौ मोनफैगोन बेवहाय साइन दंखायो बेयाव साइन होनाय दंखायो बेयाव खुन्थिया गायनाय नुखागोन बेजों फैबाय थाब्लानो मोनगोन लकेसनाव सफैनांगौआ बेनिफ्राय नायदो दा माने नैबेनिफ्राय नुलांगोन नोंथांमोना जायगाखौहाय बे जाहैबाय दलां बिमा दै दे बियो लोगोफोर बिमा दैया स्राय स्राय बोहैनाय बिराद साफा दै दुगैनोबो हायो दुगैनानै थांनो हागोन ओमफ्राय नैबे जाहैबाय नै दलाङा बेवहाय मोननै दङ दंफांनि दलां मेन ना दै बारग्राया बेनिफ्राय हरै बेरायग्रा माग्रा दलां फिसा बानायना होनाय दंबावो दा बेजोंनो थांनि लोगोफोर वाव दैया ओरैबायदि नै माथो नोगोद मोजां लकेसन नै दैफ्रा माबायदि बोहैयो जोंनो जेरावहाय बेरायनो थांगोन पिकनिक जागोन बेयाव दैया बिराद इम्परटेन्ट ना दा दैनि सिन्था गैया दुगैनोबो हायो दुगैनानै थांनो हायो बिराद मोजां आरो वाव बिदिसो जानांगौ जायगाया नोंथांमोना बेयाव फैला फट'फोरखौ लानानै मेम'रिफ्रा फुल जालांनो हागौ माने ओरै खेबलाय मेम'रिया फुल जालांनो हागौ आरो बुंलांजोबगोन सोरबा फैजेनबाय नै अपेनिंथ' जायाखै माने जायगाखौ गोसो थोनानैनो फैखाबाय आरो बिसोरो बेवहाय माबायदि जायगायालाय मोजां न'आलाय बहाय न'आ जोंना औ बै माबायाव आइफवालि देवस्रि आइफवालि ना आइफवालि ए ओमफ्राय दखान होनो फैदों ना दखान होनो जायगा नायफैदों आदसा जायगाखौ गोसोथोदोंना गोसोथोआखै मोजां मोनो आं जायगाखौ वाव दिस इज जास्ट वाव माने वाव खालि वाव नै नायदो बिदिसो जानांगौ दा जायगाया वाव नै वाट ए इउनिक प्लेस नै थाबाय थानो लुबैगोनलै ओमफ्राय नैबो दं मोनसे फैजाङा बे गोरलैफोरनि आरो नैबेलाय बेखौबोथ' नांगौ गेलेग्राखौ नैबेलाय गारिफोर फैखायो सिन्था गैया नैलाय बाव गारि दंफैयो नै खख्रिया जाफैजेनबाय बिसोरो पिकनिक जाफैग्राफोर पार्टि दंफैयो मोनसे थानो हाखासै बेखेवजेनाखैब्लाबो ओरैनि साजायनायफोरखौ नायदो लोगोफोर नै बेलाय ओरैहाय मोनसे दै गेजेराव ओरैबो दै दे दैया नैबो खावनै जादों बे एरियायावनो साजायबावदों बिथांमोना ओमफ्राय नैबेवहाय सानबाथ खालामग्रा सियार गोलावा दुगैनानै रेस्ट लाग्रा नै दुगैनानैबो आराम उन्दुथ'लायनो हागोन आरो नै बे फारनैबो दं साइड मोननैबो नै वाव नुबाय बेलाय येस ओमफ्राय ओरैहाय नायदो ओरै मोनसे थाबाय दलां ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय बैयो बेखौ बेखेवगोन गाबोन बेखौ बेखेवगोन गासैखौबो बेखेवगोन ओमफ्राय ओरैहाय नैबेवहाय मोनसे
न' दङ दै सायाव दै सायावनो न' दैनि सायाव न' सेल्फि जन अनलि दुगैनो हायो गोसोबायदि नै दै लोंलायखायो सोरोबलायखायो ओमफ्राय नैबे जाहैबाय दैनि सायाव न' बे थुरिनि न' बानायदों बिसोर पिकनिक जाफैजेनबाय नै दादामोना खरफोरा आइसे दादा আমি বিজি পৰা আহিছে দাদা বিজনি আচ্ছা কেনেকা জায়গাটো বিৰাট বঢ়িয়া লাগিছে আমি আৰু লগ বন্ধুৰে আৰু আহিম এতে আচ্ছা আচ্ছা বিৰাট ভাল লাগছে জায়গাটা বিরাট ভাল না আচ্ছা আচ্ছা দে দে ওরে হাবলাঙ্গা নাইবাवনি ভাল না দাদা দাদা ভাল খবরও ভাল জায়গাটা একদম বঢ়িয়া লাগছে জায়গাটো একদম মস্ত মজা একদম বঢ়িয়া আই লাভ ইউ আই লাভ ইউ नै ओरैहाय बिदि माबा दङ मा होनो बे होथेनाय होखांनाय नैबेलाय बिराद मोजां नै बा अमा एवदों बा बिसोर जाफैबाय जायगाखौ मोजांखौ मोनफैदोंलै बिसोरो बा अमा एवदों नै आलुजों आरो नै माबा दङ मा होनो लकेल दाउ ओमफ्राय नैबे ना ना बा बिसोरने गोथाव संनानै जाफैजेनबायलै मालाय मोनाबिलियाव ओमफ्राय ओरैहाय जिरायग्रा दं नै बा केनेका मस्त मोजां मोनाबिलियाव मस्त मोजां मोनाबिलि बेस्ट नाखि बिसोर ओरै A1 बा A1 नोंथांमोना खोनाबाय अनेस्ट रिभिउ होदों बिथांमोना नै नायदो ओरै दैया बोहैबोगासिनो दं बिसोर दैनि सायावनो दङ नै ओमफ्राय दै गाहायाव दै गानाय हैनोब्ला ओरैहाय गाहायाव ओंखारलांनानै गानाय हैनो हाबावो नै वाव ओरैलाय मा दुगैलादों नामा दुगैनायाथ' आरामखा नालाय दैया साफा दै नालाय बेलाय ओमफ्राय बैयाव दंबावो दै साया वाव ओमफ्राय बै हाब्राङावथ' दा बुंसै बा ग्रिन जोबसै आरो गोजौआवहाय खालि ग्रिन दंफां बारि आराम सायासै आरो जायनो साया नांगौ बेयाव थानो हाबाय जायनो सान्दुं नांगौ ओरैहाय अपेन स्पेस दङ जेरावबो ओरैहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय आरोबाव मोनसे दलां नै बेबो ओरै बे दै खंसेखौ बारग्रास्लाय आरो इयो लोगोफोर नै बैबो ओरै देमलोलायखा बेलाय नै बाइकफोरा सालायजागोन आरो बेजों लोगोफोर दानिया नायदो नै आइ लाभ मोनाबिलि नैबे जाहैबाय सेल्फि जन बा फट' जन जाहैबाय बेजों लोगोसे मा होननांगोन बेखौहाय माने बेरायथाव जायगाबो जाहैबाय आरो बेयावनो नै दानिया लेट्स इन्जय ड्रन शट लोगोफोर दे नायनि येस रियेलि इट्स भेरि बिउटिफुल दे लोगोफोर नायनानैहाय कमेन्ट हो फ्राय लोगोफोर आरोबाव बिदिनो नै ओरै साहा गोजौआवबो बेबायदिनो दै खाथियावहाय जिरायनानै आराम लाग्रा दै सेराव नै दुगैनानैबो जिरायथ'नो हागोन आरामनो बार जानो हागोन बेलाय बेयाव मोनसे दंबावो हनै बैलाय ओमफ्राय ओरै थाबाय बे आरोबाव दलां मोनसे बारग्रा बै हाब्राङाव थांग्रा एबा हाब्रांनिफ्राय फैग्रा जों बिदिनो बेरायगासिनो दं लोगोफोर दैखौ नुहुरखाबाय नोंथांमोना नै दै स्राय वाव दाने दालां बानायसै नै मोनसेबाव मेन दलां वाव येस बिदियावखे फाग्ला जायो ओमफ्राय गोजौनिफ्राय बिरनानै नायोब्ला नैबेबायदि नुयो लोगोफोर बे दलांखौ वाव ओमफ्राय आरो साहानिखौथ' दा बुंसै ओरैहाय नैबे हाब्रां खलबसे बियो बे आइलेण्ड बादि बियो मोनसे बे खलबसे दंफां बारिखौ माबायदि नुयो दाने नायदिनि गोजौनिफ्राय लोगोफोर नायदो नै दानिया जों बेवहाय गाखोलाङि लोगोफोर बेवहाय माबायदि जायगाया लामाथ' सिन्था गैया बलेरो खारजोबखायो नै बेलाय दंफां बारि नेचुराल दे लोगोफोर इयो नेचुराल दा नेचारखौबो नांगौ दैबो नांगौ दैलामबारिबो नांगौ जिहेतु नोंथाङा न'निफ्राय बाहेरायाव फैगोन नालाय बेखौ एक्सपिरियेन्स मोनफैनांगोन जों मांखोबाय नै ओमफ्राय नैबेनि जायगाखौ नायलायदो बे दंफां बारि सिलाय आरो नै वाव नायदो नै बे जायगायावहाय दखान रेस्टुरेन्टफोर जागोन ओमफ्राय जानायखौबो माने पिकनिक जानायखौ बेखिनियावहाय खालामफैनो हागोन आरो नै ओरै गोजौजों साफा खालामनानै होखाबाय जायगाखौहाय जायगाया बिराद साफाखासै बेलाय ओरै साहा गोजौसिम आरो बेयो गोजौ हाब्रां
दैजों नांजाबनाय हाब्रां बियो बिदिसो जानांगौथा जायगाफ्रा पिकनिक होनब्ला पिकनिक मोजां एक्सपिरियेन्स जानांगोन मोजां मेम'रि जानांगोन क्रस ब्रिज दं ने गाबोन क्रस ब्रिज बानायबावबाय बियो कमप्लिट आं दहाय दिन्थिहरनाया बे सा गोजौनि दलां बियो कमप्लिट जाथ'वाखै बावैसोनि उनाव बेबो कमप्लिट जासिगोन नैबे ब्रिजआबो दा होथ'ना दोनदों ब्लकथ' माने रेडि जायाखै नैबेलाय वाव नुबाय ओरैहाय सा गोलाव पिकनिक जाग्रा दखान बायदिसिना जाजोबगोन आरो जों दा बिदि दा बिराद गोलावै ओरै दंफांबारि सिं बेखौ बानायनानै फोजोबखाबाय साफानो जायगाखौहायनो जाफैजेनबायबो ओरैबो जाग्राफोर दङ हनै ग्रुप मोनसे जाफैजेनबाय गुवार ओरैहाय सा मोखां दावखोगासिनो दं जोङो वाब गुसुथार माथो गुसुथार ओरैहाय लोगोफोर जाग्राफोर नामा नैबा VIP जोंनि अफिसियेल VIP नि मोनसे लकेसन बेयाव लादों नैबेवहाय बानायगोन आरो नैबेवहाय स्पेसियेल मोनसे न' थागोन ओमफ्राय ओरै रेस्टुरेन्ट मोनसे दंफैयो नै सा गोजौआवहाय रेस्टुरेन्ट सा गोजौनियो ओमफ्राय ओरै नामायलांजाबावोसो बेनिफ्राय थांदो नों बेनिफ्राय मै थांदो बेनिफ्रायबो ओरै थांजाबावबाय नै लामायख्लायजाबावबाय दैजों बे सा गोजौनि ओंखारग्रा इयो बैनिबो देखायहरदो ओरै नायहैनि माबायदि दं मा दं ओरैहाय ओरै ओंखारलांला मा मोनहैयो ओरै ओंखारलांलाबो दै मोनहैबाय आरो ओरै दुलाराय पिकनिक जाहैबावनो हाबावबाय ओरैहाय नै देलाय ओरैहाय ओरै थांबावनो हाबाय ओरै खासिबारिबो दं बेवबो जाहैनो हागोन नै ओमफ्राय दैयाबो खासै नालाय सिन्था गैया बेलाय दैयाबो खासै बेबायदि दानिया नैबे ओंखाम जानायसै जों लोगोफोर नैबे जि जायगायावहाय माने नैबे दैसानि न' बे न'आवहाय जों ओंखाम जानायबाय नै खुदबाय नै बेलाय बास दै सायाव ओंखाम जानाय एफा मोजां बा मनो थाकिब ना दादा मेम'रि बिराद भाल मेम'रि ओंखाम खुदबाय नै अमा बेदर दं मा दं दहाय दिन्थिखाबाय ओंख्रिखौहाय गावसोर जाफानो लिङाखै बिराद मोजां जिरायनानै जाफानायसै एसे नै बास itu karena anak-anak mau yete नै बे जाबाय अमाजों आलुजों ना होबाय नै kian sih oh itu मोनाबिलि रे पाइ रे बेलेग जागा नापाय itu नापाय wah pator মানে বাম্পার পাটর এটা এই যে দেখছ নে আরাম্বু বাস গাড়ি বলে পরে খামু এটা খালি আরাম্বু लकेल मुर्गी 800 टाकानि रौ नासो लकेल नै 800 टाका केजि दै बिमानि नै आइ नदीनि दाउ लकेला नै नायदो गोसो होना जाबाय दे बयबो नै बरिया अब्ला लोगोफोर जोबनायाव बेनोसै आंनि खावलायनाय जायफोरा नैबेबायदि हाग्राहां दै थानाय दैलांबारि जायगाखौहाय मोजां मोनो बेबायदि जायगायावहाय फैनानै एडभेन्सारास जायगायावहाय पिकनिक जानो एबा लावखार ओंखाम जानो गोसो दङ नोंथांमोना बेयाव फैनो हासिगोन बेयो ओपन जासिगोन गाबोन 20 तारिख डिसेम्बरनिफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना बयबो बेवहाय मस्ट वेलकाम दिस इज मोनाबिलि पिकनिक स्पट बाय बाय